हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि आं नोंथांमोननो मोननैसो आपडेट लाना फैदों लोगोसे रिप्लाइ लाना फैदों बेनो जाबाय अंगनाबादि वार्कार्सनि एप्लाइ जादों नामा होननानै कमेन्ट खालामदोंमोन सोंदोंमोन कुइसन खालामदोंमोन दा गिबियावनो खिथाखानोसै दायो एप्लाइ जाथ'वाखै नाथाय गुबुन स्टेटआव जादों आसामाव जाथ'वाखै आरो जेब्ला जागोन नोंथांमोननो आपडेटखौ होगोन दा मोजां खबरा जाबाय अंगनाबादि सेन्टार्सनि फैदों आरो आपडेटखौ होदों दा गिबियावनो जोङो ससियेल वेलफेयारनि वेबसाइटआव थाङोब्ला जेबो आपडेट मोननाय नङा बेवहाय नटिफिकेशन एन्ड रिक्रुटमेन्ट जेबो गैया बेयाव नायोब्लाबो मोननाय नङा दा बेखौ खिथाग्रोखाबाय दानिया आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना नायदो दा बेयाव फैयोब्ला टुइटाराव फैयोब्ला नोंथांमोना मोनगोन आपडेटखौ सोर होदों बेनो जाबाय अजन्ता नियक फाइनान्स मिनिस्टार आरो ससियेल वेलफेयारनि मिनिस्टार आसाम गभर्नमेन्टनि बियो होदों जे CM जों सावरायबायनो डिसकास खालामबाय नैबे ससियेल वेलफेयारनि बागै दा बेयाव जों नायनोसो फैदो टुइट खालामनायखौ दा वान डे थांबाय वान डे एगो जाबाय अजन्ता नियकआ टुइट खालामदोंमोन आरो बुंदों जे बेयाव CM जों सावरायबाय जे डाइरेक्टेड खालामबाय जे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौहाय डेभेलप खालामनायनि दा बिनि गेजेरावनो माखासे पइन्ट्स नोंथांमोना नायनो हागोन जायफोरा कुइसन खालामदोंमोन जे सेन्टार्स आरो भेकेन्सि ओंखारगोन नामा होननानै दा फार्स्टआव दङ बेयाव लिरदों जे ट्रेन्सपेरेन्ट एन्ड क्लिन इमेज अफ डिपार्टमेन्टआवहाय मा नांगौ जादों गासैखौबो बेहाय सुफुंजोबगोन होनना बुंदों गासैखौबो माने सुस्रांजोबगोन क्लिन खालामगोन इमेज अफ डिपार्टमेन्ट बिदि दङ बेयाव दा जों सेकेन्ड पइन्टआव नायोबा रिबिल्ड अंगनाबादि सेन्टार्स एन्ड मेक देम डेमनस्ट्रेटिभ चाइल्ड केयार इउनिट्स दा बेयाव बुंदों रिबिल्ड अंगनाबादि सेन्टार्स एन्ड मेक देम डेमनस्ट्रेटिभ चाइल्ड केयार इउनिट्स बेयाव बुंनाय मथेब्ला रिबिल्ड खालामगोन अंगनाबादि सेन्टार्सखौ जेरावनोखि नांगौ जादों बेवहाय गासैबो गायसनगोन बेयाव गायसनजोबगोन लोगोसे गायसनोब्लानो भेकेन्सि ओंखारगोन आरो भेकेन्सि ओंखारब्लानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन पस्ट ओंखारोब्ला दा अंगनाबादि सेन्टार्स होनाय लोगो लोगो बेवहाय चाइल्ड केयार इउनिट्स थायो नङा होमब्ला बायदिसिना नायो जे गथ'फोरनि बागै गासैखौबो नायो जे गथ'फोराहाय बेसेबांखिनि डेभेलप जादों उन्दैनिफ्राय 0निफ्राय 6 इयार्ससिम बेवहाय निउट्रिसन होनाय जायो 300 डेज बोसोराव दा बेखौनो बेयाव लिरदों दा बिदिब्ला नोंथांमोना बेनिफ्राय हमदांनो हाबाय जेब्लानोखि अंगनाबादि सेन्टार्स गायसनगोन आरो लोगोसे भेकेन्सि ओंखारगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन भेकेन्सि ओंखारगोन आरो बे भेकेन्सिनि थाखाय मात्र हिन्जावफोराल' एप्लाइखौ खालामनो हागोन जेरै पस्टआ ओंखारगोन हेल्पार हेड आरो लोगोसे सुपारभाइजार बेवहाय ओंखारनायनि चान्स दङ आरो जेब्ला ओंखारगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोननि जायफोर कुइसन खालामदोंमोन नोंथांमोननि आपडेटआ बेनो रिप्लाइआ जे दायो अंगनाबादि सेन्टारखौहाय रिबिल्ड खालामनायनि खोथा होदों आरो लोगोसे मोजाङै जौगानायनि हाबाफारि लानो नागिरदों आरो जेब्लानोखि गोदान गायसनगोन जुदि जेरावबो गामियाव बा बबेबा गामियाव सेन्टार गैयाबा बेवहाय लांनाय जागोन अब्लानो भेकेन्सि ओंखारनानै नोंथांमोनखौहाय एप्लाइ खालामनो चान्स होगोन स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ